हेलौ लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायहरबाय। लोगोफोर, भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासे नायलांगोन। लोगोफोर, नोंथांमोनाथ' टाइटेल एबा थाम्बनेलाव एसेब्लाबो नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लानानै फैदों। दिनैनि भिडिअ आपडेटआनो जादों गलापी फिल्म्स प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय आबुं मोनसे मिउजिक भिडिअनि सायावनो आपडेट लानानै फैदों। बे मिउजिक भिडिअआव गुबैयै फावखौ खालामदों अलंबार आरो पूजा। करिय'ग्राफाराव दं मेडियन बरगयारी, सिंगाराव दं कृष्ण बर' आरो कमला बर', लिरगिरियाव दं प्रवीण गयारी, केमेरा आरो एडिटराव दं हिरक मुदानि, मिउजिकआव दं दिगन्त दास। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों नोंनि हायना सारफावनायाव। बे मिउजिक भिडिअखौ बिथांमोना अलरेडि रिलिज खालामनानै होबाय। लोगोफोर, दासिमबो सोरबाफोर नायाखैब्ला गलापी फिल्म्स प्रडाक्शन चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन। लोगोफोर, दिनैनि भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय उननि गोदान भिडिअ नायबाय थानो थाखाय।